बोलोफोरानो थाखाय जोंनो खोथा होनांगौ गोरों मानसिफ्रा थायोब्ला जोंहा एसे साहसा बारा जायो बोलोआ बांसिन रायो खोथा बुंनो बारासिन मा होनो सुबिदा मोनो जों बोलोग्रा मोनो बिदि गोरों मानसिफोर थाबा जोंखौथ' गोरों होनलाना दा जों खुनुरुखुम आदा खावनियासो होननांसिगोन जोंनि लेखा फरायनाया आदा खावनिया जाबाय बिथांमोन बायदि हायाखिसै जों फरायनो जा हक जि रोंदों बे रोंनायखौ लानानैनो जोङो दिनै आफादखौ दैदेनलांनानै बोरै थिग खालामनो हायो उननि समफ्राव हयथ' गोरों गोराफ्रानो बेयाव आगान होफैयोब्ला आरो साबसिन जागोन बै समाव जोंहा अजा बिथांमोनहा बुंबाय बायदोंमोन आफाद दानाय समाव जायफ्रा गोसो गोनां साय सालामि होबाय बायग्रा लेखा फरा रोङा बेस्राफोर एखेबारे एलपि स्कुलनि दरजा मोखांखौनो गानो मोनाखै लेखा रोंनायनि खोथायाथ' गोजाननि खोथा मन्त्रखौ लिरनो थोनब्ला आं लेखाखौनो रोङालै बाबाफोर बुंबायनाय बिसोरो होनदोंमोन दे फंबायमोन फिसाफोर नोंसोर आगान होफैबाय बाथौ धोरोमखौ माबोरै रखना बेखन होनो थाखाय नोंसोर ओंखारबाय नोंसोर बायदि लेखा गोरोङा बिबान लानानै खामानि मावोब्ला बाथौ धोरोमा सानसे जोंखांफिनगोनलै बे अजाफ्रा बिदि बुंबाय बायदोंमोन जोंखौ लेखा गोरों होननानै बुंदोंमोन आरो दिनैनि थारिखआव जों लेखा गोरों नंलालै जों ओइ सारमोन बायदिखौ नांसिगौ जों बिथांमोन बायदिखौ मोनोब्ला जोंहाबो बोलो रागोन आरो जोंनि मोनसे मोननै गोरोन्थिफोरखौ बिथांमोना सुद्रायनो हागोन आरो जों बिदिनो सिङाव जोंहा बे पलिसियाबो दंखायोसै जोंनि सोर सोर दङ गोरों गोराफोर बिथांमोनखौ बुथुमजोबनानै जों बबे लामाजों थाङोब्ला आफादखौ थिग खालामनो हागोन बे धोरोमखौ थिग खालामनो हागोन बाथौ धोरोमखौ थिग खालामनो हागोन आरो बिनि गेजेराव जों आफाद हिसाबै जोंनि सरित्र सेल्फ क्रिटिसिजमफोरखौबो जों रोंनांसिगोन जोंनि सरित्रफ्राबो थिग जाया नङा होमबा मालाबा जोङो जोंनि सरित्रखौबो फोसाबनांगौ दङ गोबां सोलायबाय बे 33 बोसोरनि गेजेराव गोबां सोलायबाय सरित्रफ्राबो सोलायबाय आरो सोलायबावनांगौ दङ बाथ्रा बे जों नुदोंमोन बै समाव उन्दुनानै जारि हरनाय मन्त्र रायहरनाय अजाफोरखौ जौआ सालामि होनायनि सिगां फेग्रोनाय खेराइ होनायनि सिगां फेग्रोनाय हामबाय होनायनि सिगां फेग्रोनाय अजाफोरखौ जौजों फुजियाबा बेबो आरो बेदुं बे रोखोमनि नुदोंमोन रायै दिनै अजाफ्रा बिदि नंला दस्राफोर बेसेबांबा डिसिप्लिनाव फैबाय गाननाय जोमनायफ्रा जिराब फाराब गाननानै जेरै मोनो एरै खालामलाबायनाय खिन्थु दिनैनि थारिखआव जों बिदि नुला खेराइ मोसानायाव बस्ता गिजि जोमनानै मोसानाय जों नुदोंमोन बादा होबाय बायदोंमोन हायाखै जोंहा गोदोनिफ्राय सोलिखायो जों बिदिनो मोसाबोगासिनोखा बै समनि खेराइ मोसाग्राफोर खिन्थु दिनैनि थारिखआव जों बिदिखौ नुला आराम मा होनो इउनिफर्म गामसा गाननानै गस्ला गाननानै आर'नाइ थार'नाइ खानानै खथ' गिदिर खथ' आराम मोसाबाय साबस्रांबोबाय बे जाबाय आफाद दानानै मावनायनि गेजेराव मोननाय माखासे एक्सिभमेन्टफोर मन्दिर जाबाय गारजासालि जाबाय खेराइसालि जाबाय हामबायसालि थिग जाबाय बाथौफ्रा थिग जाबाय खुलुमनाय खान्थिफ्रा मोजांसिन जाबाय आरो जोङो दिन थारिख लानानै खुलुमनो रोंबाय गोदोनि दिनाव जों बिदि बोसोराव खेबसे बे सालामि होनायाव जि खुलुमबाय बेनिफ्राय गैला न'नि बाथौखौ जेवारिबो सावला खुलुमलाबो लिरलाबो हाग्रा रज'नानै सेस बिदि अबस्थायाव फैदोंमोन खिन्थु दिनैनि थारिखआव बे गैला बेफोरो सोरांबाय दा जोंनि सरित्रफ्रा एसे सोलायबाय आरो सोलायबावनांगौ दङ जोंनो दान दक्षिणा होनो रोंहांबाय रोंद्राय नंला नै दहाय 4 लाख रां होलांबाय रग'नो खेराइ बिजिरसंसालिनि ट्रेडिसनेल गेट लुनो थाखाय बेयाव गेट बानायनो थाखाय बिथाङा 4 लाख थाखा दहाय नोंथांमोना नुवाखै होनबा चेक गथायबाय दा बे जाहैबाय मा दान होनो रोंहांनाय आरो रोंबावनांगौ दङ गोबां दंबावो बिदिखौ बानायलांबावनांगौ दङ जों बुंलांबाय थानांगोन जों आफादनि गेजेरजों खावलायबाय थानांगोन जों आफादनि गेजेरजों दान होबा मा जायो बेखौबो खोन्थानो रोंनांगोन दान होबा मा जायो बेखौबो खोन्थानो रोंनांगोन आं मोनसे बाथ्रा खोन्थानि दाननि खोथा बे दानाव फैनो नागिरदों 2015, 16, 17 बे बोसोरथामा आङो तीर्थस्थान जात्रा खालामदों तीर्थस्थान नायलाबायदों बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना साननो हागौ नामा गाव गावनि न'आवनो दं मालायनिखौ मानो खुलुमहैनांगौ बेफोरबायदि साननो हागौ नामा जों दा उफाय गैया खरान बायनानै फरायनाङो जों बाइबेल फरायनाङो जोङो त्रिपिटक फरायनाङो जोङो कीर्तन घोषायाव मा लिरदों फरायनाङो गुबुन धोरोमखौबो जों स्टाडि खालामनो गोनां जायो बाध्य नों बाथौखौल' स्टाडि खालामनानैथ' जाला जों बिबान दङ रिफारेन्स लाबोनांगौ माबानांगौ जायो जुक्ति तर्क होनांगौ जायो मालाबा उमुगाव मा बुंदों उमुगनियालाय माथो ओरैबायदि नै बे हिसाबै जों फरायनांगौ बेखायनो मालायखौबो मिथिनो थाखाय बे 15, 16, 17आ आङो तीर्थस्थान जात्रा खालामनो थांदोंमोन नायदिंनो बोसोरथाम थांनांगौ होननायखाय थांथारदोंबो आं 15 आरो 16 बे मोननायाव आं सानबाय आंथ' नुबोबाय गिदिर काशी गया बृन्दाबन मथुरा जायै बेफोरखौ नायनानै मा मन्दिर दं बहा माबासिम
ओरैहाय बानारससिम फैथारनानै नायलाजोब्बाय गासिबो काशी बिश्वनाथ मन्दिर गिदिर गिदिर सनाजों बानायनाय मालाय बेखायनो नायनो थाङो खोमा सनाखौ बिदिसो सानलाबायबाय आं बे बोसोरनि खोथाया आं 15 आरो 16नि घटनाखौ बुंला 17आव जेला लास्ट आंनि फाइनाल जासिगोन जों गासै 9 जन मोनसे ग्रुप दंमोन बे तीर्थस्थानाव थांग्रा बे गोथार जायगाफोरखौ नायदिंग्रा बे 9 जनाव मा जाबाय 17आव 2017नि बाथ्रा बहाय मा जाबाय जोङो 10 जन जालांबाय बासुगावनिफ्राय सासे बाङालि बोराय थांफाबाय एसे बयजेस्थ' नै जोंहा आफादगिरि आदामोन बायदि बैसोनि मानसिमोन बे समाव बै समावनो ओमफ्राय मानसिया मा सुपारि मेकिं बे गय सुपारि बानायनानै फानग्रा आरो बेखौ बिजनेस खालामो बेहा मा बाङालि मानसि नालाय सासे हौवासा आरो सासे हिनजावसा दङ फिसाफ्रा हिनजावसाखौबो हाबा जाबाय बेबो गथ' सासेनि बिमा जाहैबाय फिसालायाबो बिहामजो मोनबाय बेबो गथ' सासेनि बिमा माबा जाबाय मा होनो बिफा जाबाय आरो माने फिसौला मोनबाय सासे बे मानसिया बे बोराया बिनिफ्राय मा जाहैबाय गाव खोन्थानाय मथे बे मानसिया थांफादों घटना आं दा खोन्थानि उनावहाय थांफाबाय आंथ' सिनाया बेखौ ग्रुपआव सोरबा गोदान फैदों होननानै आंबो मिथिया ट्रेनावसो लोगो मोनलाय जों मा होनो त्रिबान्दन एक्सप्रेस गाखोबाय जों माबायाव मा होनो निउ बङाइगावआव 8:15 फुंनि गाखोबाय सानसे थाला थाबाय हरसे थाला थाबाय अखानायै 12ता साराय 12तायाव एलाहाबाद मोनहैबाय एलाहाबादाव ओंखारनानै मोनसे हिन्दु हटेल दङ काबेरी हटेल होननाय बेहाय जोंहा बुकिं खालामहरो बेयाव थाहैबाय जों थाहैनानै जेला आंहा बारा मा आंनि हुदाया बे सानाव बिसिनायाव उन्दुनाय नियम गैयालाय जों दुगैस्रां लोबस्रां ओंखाम जानानै मानसिफ्रा फेथा फुट बिसिनायाव उन्दुबाय माने ट्रेनाव उन्दुनाया थिग जायाखै मोजां जायाखिसै बे हिसाबै उन्दुबाय आं बिदिनो मा इजि चेयाराव जिरायनानै एसे सफा सेटआव जिरायनानै आरो दसे फ्राय बिदिनो 20 मिनिटसो थेन्थ'दों आंना बेनो थोबाय आं बिसिनायाव उन्दुवाखिसै बेयावबा उन्दुब्रेगोन बिनिफ्राय मा थाबायग्रांनोसै होननानै ट्रेनाव जख्रबबाय थानाय साननै हरसे गाहाम जख्रबबाय थानायखाय एसे बेरायहैग्लांनोसै आं होननानै ओंखारबोदोंमोन आङो ओमफ्राय आथिङा खोरोंथों नांलिबजों ओंखाराखिसै खटखटिसो ओंखारबोबाय आं ओंखारबाय आं जेला ओंखारबोयो आंजों खिथु उनाव सोरबा खटक फैफाबाय आं सानबाय गाज्रि ना मोजां मानसियालाय आंखौ सोरबा फल' खालामबाय नामा थाखा फैसा दंसो नंलाबायबाय नामा सानबाय आं आंनावथ' बुरजा थाखा गैयालै बेफोरबायदि माबा माबि सानफ्रांबाय आं खोब साबधानै ओंखारबोबाय फैयै फैयै जेला दरजा खेवनानै आं गेटआव हटेलनि गेटआव ओंखारब्ला बे बोराया आंजों खावब्ला नुजाना बुंबाय सार आंखौथ' बै जवाहरलाल नेहुरुनि न'खौ नायनो दोनलां आं फैफेराखै आं रोंनाय नङा माबाखौ रिक्सा भाराखौ आं होगोन 30 थाखा लायो काबेरी हटेलनिफ्राय जवाहरलाल बे नेहुरु इन्दिरा गान्धीनि न'सिम सरकारा प्रिजार्भ खालामनानै दोनबाय बिनिफ्राय मा नायहैबाय थ' होमबालाय होननानै फिरफिरिजों थांबाय जों थांनानै बेखौ टिकेट दानबावनांगौ 15 थाखा बोराया गावनो होबावबाय बेखौबो बे बाङालि बोराया बेनिफ्राय दाना बेसे गोबाव नायनो बेखौलाय दसे नायबाय प्लेनेटरियाम ओरैनो सा साज्रां नायलाबायबाय जों लाइब्रेरि नायबाय लेखाबो बायलायबाय आं गांसे फिसाजोफोरनो होफैनो होननानै बेनिफ्राय मा जाबाय टाइमाथ' एसे दंबावो 2ता 2:30फोरसोल' जादों बेनिफ्राय बोरायखौ नायसा बाबा बैयाव मोनसे बिराद गिदिर हनुमान मन्दिर दङ नायनो नामा हाब थ' थारमाने मुर्तिया बिनिफ्राय बे उखुमसेसो गोजौ जागोन गिदिरथार सनाजोब ओमफ्राय मा आर्मिफ्रा एभ्रि एंसिस बैयाव सानै साब्रै बेंजोबो सोरबा लुटिंबो खालामनो हागौ आरो खय कौटि बा थाखा दङ मा सना दंबावो बेबा आर्मिफ्रा बेंजोबो आरो सिलाय लायै बे मन्दिराव थांबाय जों सानैजों थांनानै बोराया मा गोसो होनानै खुलुमथाबबाय आंहा खुलुमनानै मा फैसा खुस्रा एसे लांखादों आं 750 थाखा न'निफ्राय लांदों फैसा खुस्रा बे मन्दिराव होनो थाखाय बिदिनो थाइब्रै थाइबासो ओरै हाननानै एसे लानायखौ स्राव थोरसि गिदिर थायो स्राव होबाय आं बोराया जि गोसो होनानै खुलुमथाबबाय आं एसे आवगायनानै फैबाय बिनिफ्राय मा जाबाय खुलुमनानै दसे गोबाव नेफैबाय आं बोरायखौ ओरै जलंगानिफ्राय हाबनानै बे समाव 2000 नट दङ 2000 नट गांनै ज्राव बाह नंगारबाय आं जेबो बुङाखिसै बारा नांजायाखिसै आं बिनिफ्राय फैनांसिगौ जाबाय मोनाब्ला आंबो आन्दायो एफा गिदिर सिटि आंहाबो बाराद्राय अबिगथा गैया गिदिंजोबाखै मोनाबा आन्दायो थुदो थांदिनि बुराबा थुदो थांफिनदिनि हटेलाव जोंनाव दे जाबाय बेयो ओमफ्राय लामायाव मा जेलानाखि राम लखन सीताया अयोध्यानिफ्राय पंचवटी हाग्रायाव बनबास खाथिनो थाङो बे जायगायाव हरसे थालांदोंनो रेस्ट लालांदों आरो बे राम जिरायलांनाय लखन जिरायलांनाय बे जायगाया मोनसे राम मन्दिर मोजां दंथारोलाय बेखौ नायलां नामा होननानै खोन्थालायबाय आं बेनो थ' नायनांगौ हाबबोलायबाय जों फैनाय नामैनो हाबनानै आंहा बिदिनो होलायबाय खुलुमनानै दसे खुलुमनानै स्राव होबाय आं नायलाबायबाय मन्दिरफोरखौ बे बोराया बिदिनो गोसो होथाबनानै खुलिनानै ओरै बहननानै आरोबाव गांनै ज्राव 2000 नट 8000 थाबोबाय मोननै मन्दिरजों दाना माथोआव थें हाबबाय आंना सिलाय गावनाय बायदि मा होनो हादोंलाय
आयौ आसोल जोंनि प्रग्रामानो जायाखै बुंनो थाङोब्ला जोङो अखानायै फुङाव मा बे त्रिवेणीयाव दुगैगोन त्रिवेणी मोनथाम माने गंगा जमुना सरस्वती मोनथामजों संगम जेराव जादों बहाय दुगैयै लोबै फुजा होनानैसो जोंनि तीर्थ स्थाननि प्रग्रामा जागायगोन काशी गया बृन्दाबन जों थांगोन थारमाने जों माबा बेदर फिसा जानायखौ बे उद्रायलांखानोसै आरोखि प्रग्रामा बिदि जायो आरोखि दाना प्रग्रामानो जायाखै बेयावनो 8,000 होखाबाय बोराया आंथ' थानो हायाखिसै फिरफिलाव जेरै गाखोयो बांलानि रायलायबोबाय जों सानैजों बोरायजों आচ্ছা बुराबा नोंथ' बैयाव 2,000 गांनै होबाय बहायबो गांनै होबाय 4,000 8,000 थाबाय नोंना गंबैसे मन्दिराव बिदि होनो हागोन नोंलाय गाबोननिफ्रायसो जागोन जोंना उमुगाव ओरै ओरै दुगैनानै नङा सार आंहा मन्दिराव दान होनो थाखाय 30,000 एक्सट्रा लाबोखादों आरो आंनि सोलिनाया आलदा बाबा माथो मेजेम गोनांथारलाय नंबाय आंनाव आरो टटेल गासै 30,000 गैया 18,000 17,000ल' आंहा बे 750 थाखा बे खुस्रा बेजोंनो दुगा थांदों आंहा बेनिफ्राय हाब बे 30,000खौ नों मा मन्दिराव होजोबलांथारगोन होननानै सोंफ्रांगारबाय रायलायबोबाय आरो सानैजों हेला बुंबाय औ आं बेखौ मन्दिराव होनो लाबोखादों बेखौ होजोबलांगोन आं होजोबथारगोन आं होलांथारगोन हाब एफा बुरजा थाखा नों दान होनानै लाबा मा जागोन नोंहालाय नै एबारसो जानोसै बे थार्ड टाइमाव आंहा बे तीर्थ स्थान गिदिंनायनि दान होबा मानसिया मा मोनो बोराया दाना बयजेस्थ व्यक्ति नालाय गोरोंखाबो बाङालि मानसि बिराद मोजां बुजायबोबाय आंखौ ए माथो नोंबो बिराद गोथौ दैनि नासो लायो नोंबो खुमाबाय थाबाय आं सोलोंनांगौ जाबाय रोंनांगौ जाहैबाय बिथांनिफ्राय मोनबाय आं मा बिथाङा ओरैबायदि होनबाय आंहा सार आंहा गथ' सानै हिनजावसायाबो हाबा जाबाय गथ' सासेनि बिमा जाबाय फिसालायाबो हाबा जाबाय आं बिहामजो मोनबाय बेबो गथ' सासे मोनबाय 2 बोसोर जानोसै फिसौलाया हौवासा बेनाबो हौवासा फिसाजोनाबो बेना आगोलबाव 2 बोसोर बारबाय आंहा दामानि न'खराव बिराद सुनि बायदि माबा ग्रह नांगासिनो दङ मालाबा बिजामादैयाबो आंनि फिसाफोरखौ दुब बुयो होखारहरो सप्ता खुंफा मानि थाफैयो बुजाय आजाय दोनहरनाङो आरो न'आवबो मा जायो फिसालाया मा बोरखाङो मालाबा बिमाखौनो नाख्राङो मालाबा आंखौबो बोज्रेदो सज्रेदो बिजिखौ बुना होखारहरब्रबो बेबायदि सुनि नांनानै दङ आंहा दा बिनिफ्राय परित्रान मोननो थाखाय सेलभेसननि थाखाय आं बे 30,000 थाखाखौ मन्दिरनि नामै लाबोदों दान होनो आं हेला सोंनांगोरबाय हा बुराबा नों बे 30,000 थाखा होनानै नोंनि न'खरनि बे जेंनाया जाबोर जुथरा बेबायदि झामेलाया साफा जागोन हे सार जायो नोंथाङाबो न'नि माबाफोर दंब्ला आर'ज गाबै गाबैल' हो जाथारो आंहा प्रमानथार आं मिथिथारगौ आं बेखायनो बेखौ लानानै देग्लाय नोंथांमोनजों खाबु फाथारनाया हाबाब नंगौना बहुद खोथा खोन्थाबाय बियो जोंनिबा मा खालामगौमोन आइमावफोर नोंसोरो नायखांनो थांगौमोन नङा होमबा नायखांगिरिनाव नायखांग्राया बुंहरदो नोंसिनि साहा दङ ओरैबायदिथार मानसिया गाज्रिथार नै दाना दायना फाथिलायनोसै नायलाय बाङालिना नायदो मालाय धर्मखौ बिसास खालामग्राया नायदो मालाय मन्दिराव दान होनानै धोरोमनि नामै दान होनानै न'खरनि झामेलाया साफा बेवहाय नायखांनांगौनि खोथायानो गैया फुजा होनांगौनि खोथायानो गैया नोंनि गोसोजों नों फुजा होबाय रायख'नानै फैबाय नोंनि झामेलाखौ खोन्थानानै लाना रायख'नानै फैबाय दान होब्ला ओरैबायदि होनबावबाय आंखौ सार नोंथाङा जुदि दा लामायाव माबा मोनसे जानांगौ दंब्ला नोंथाङा गाबख'नानै लानानै दान होलांब्ला बबेबा मन्दिराव बे खन्दन जागोन जानो गोनाङानो खन्दन जागोन बेबायदि होननानै बुजायबोबाय हाब नंगौबो नामा बोराया जे एफा बुरजा थाखा लानानै फैदों आंहालाय माथो बेल' आरोबाव मा जाहैबावबाय आंना 750 थाखाया थोआखिसै दाना